नंगौ आं दिनै बनरगाव गामिनि थागिबि जानानै सासे देरफुनाय सेंग्रा जानानै आङो बयनिबो जानानै आं बर' जाथिनि जानानै आं मोनसे खोथाखौल' आं बुंनो सानो दिनै बैसागु बोथोरा दिनै जोंनि नङा गोबां बोसोर सिगां आबै आबौमोना दालांना गालांनाय मोनसे फोरबो दिनै जोंनि आर'नाइ होनोबा जोंनि बर' जाथि होनोबा दिनै जोंनि आर'नाइखौ सिनायथि होनो हानाय दस्रा गुबुन जाथिनो बेखौ होनोबा दिनै जोंनि बैसागु बोथोरानो दिनै बाजैमोन आबौमोन आयंमोन आबैमोन दिनै गोमो दख'नाजों दिनै जोंनि बैसागु बोथोरखौ दिनै जोंनि आर'नाइजों दिनै जोंनि दख'नाजों दिनै समायग्लाबहोदों दिनै मोसादों रंजादों थिग बिदिनो गुबुन गामियावबो गुबुन जोंनि बर' गामियावबो दिनै बर' समाजाव दिनै जोंनि बैसागु बोथोरखौ लोब्बा लाखिनानै दिनै जोंनि आर'नाइया दिनै जोंनि बर' जाथिया जाहाथे मोजाङै मोजां जोंनि गुबुन जाथिनि बा जोंनि समाजनि जोंनि आर'नाइया दिनै थांनानै थायो बेखौ आङो दिनै जोंनि बनरगाव गामिनि सासे सोद्रोमा जानानै आङो दिनै आं बुंनो सानो बयखौबो आं खावलायो जाहाथे बयबो जोंनि बर' जोंनि आबै आबौमोन जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव गासिबो दिनै बेखौ लोब्बा लाखिनानै बयबो जाहाथे जोंनि बैसागु बोथोरखौ बा जोंनि आर'नाइखौ फोथांनानै दोनो दिनै बयबो जुदि फोथांनानै दोनोबा जोंनि बर'आ जथेस्थ' दिनै जों बड'लेण्ड बा जों बड'लेण्डखौ दिनै जों बयबो स्टुडेन्ट इउनियन चिफ हिसाबै जों दिनै लिरगासिनो दङ जों दिनै बर' जाथि हिसाबै जों दिनै आइ आफा बिदा फंबाय जों होसोगासिनो दङ दिनै जों मोनाखै दिनै जोंनि आर'नाइ नैबे बैसागु जों लोब्बा लाखिनानै जोंनि आर'नाइया जुदि लाइट जायोबा बयनिबो हारिनि गेजेराव लाइट जायोबा निस्सय जों बड'लेण्डखौ जों मोनहैगोन सानसे समाव बे समाव आं बनरगाव गामिनि थागिबि हिसाबै देग्लायनि बे गोदान बोसोरनि बैसागु फोरबोखौ जे जोंनि बनरगाव गामिया गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो लानानै बे बैसागु फोरबोखौ फालिदों दा बे फालिनायाव आं बयनिसिमबो माने फालिग्रा बिथांमोनखौ साबायखर बावो लोगोसेयै दिनैनि बे खौरांखौ बुथुमगिरि बिथांमोनखौबो आङो आंनि गोरबोजों हांख्रायनाय थाबाय जाहाथे खेबफ्रोमबो बोसोराव जोंनि बर' हारिया बेबायदि बैसागु फोरबोखौ बिदिनो उन्दैनिफ्राय गिदिरसिम लानानै आलो गोजोनै ज'यै जे खुंलांबाय थानो हाथों बा बरायबाय थानो हाथों आं बेखौनो नोंथांमोननि खौरांगिरिमोननि सिगाङाव बेखौनो फोरमायनानै आंनि बुंनांगौ